Hello लोगोफोर आंनि fwrkwo चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे बरायनानै लाफिननाय जाबाय। एक्चुअली आं दिनैहाय खालामफिननाय भिडिअ खालामफिननायनि जाहोना ओरैबायदि जोंखौ ndfb फोरखौ दाउ अमा बोरमा माबा माबि फिसिजोबनो होदों। जोंखौ फिसिनो थिननायनि सिगां दिनैनि जाखिनि लीडार खुंथायाव थानाय बिथांमोना सिगां फिसिग्रोनानै डेभेलप जाग्रो बे खोथाखौ आं दाल' बुङाखै आवगोलनिफ्रायनो बुंबाय थानाय जादों। डेभेलपआ माबोरै डेभेलप जाग्रोनो होदों खारन नोंथांमोना जोंनि बिटिसि आव अमानि बेराम जाफेराखैमोन किन्तु नैबे एबारावबा हले अमा बेराम जादों जायनि जाहोनाव दिनै अदालगुरि बायदियाव राकेश ब्रह्म नोंथाङा नायदोंना नायाखै बे जाय मानसिया अमा फार्म खुलिनाय बिथांमोना दिनैहाय गामि दरसेयाव अमा फार्म दङ मोननै मोनथाम मोनब्रै बिदिनो गोबां दं अदालगुरियाव। बे जाया अमा बुथार जानाय बा फार्म गोनां बिथांमोननि अमाया दिनैहाय थैजोबनो हमदों। दिनै अदालगुरियाव खोनादों जे अमाखौ बुथारनायनि कारफिउ लगायदों होननानै। इन्टारेस्टिं बाथ्रा कारफिउखौ 144 खौ मानि थाखाय बाहायनाय जायो दिनै 144 खौ अमानि सायावसो बाहायनो गोनां जाबावदों होनबा अदालगुरियाव दिनैहाय जोंनि पाब्लिकफ्रानो बर' रायजो राजाफ्रानो अमा फिसिनानै डेभेलपखौ सासे सानैया जादों। गासैबो जाजोबाखै अमा फिसिनानै जुदि गासैबो जाजोबोमोनबा जोंनि बर' रायजो राजा जोंनि ndfb बर'फ्रा ndfb गथ'फ्रा मालाबानो डेभेलप जासिगौ किन्तु जागौ लकेल अमाखौ फिसियोब्ला नोंनि बे बिहारनिफ्राय लाबोनाय बिहारनि बोथोरखौ मा होनना बुङो वेदार ना बिहारनि माबाजों वेदारजों ओमफ्राय जोंनि आसामनि वेदारजों नाय माबायदि जोंनि आसामाव बोथोरा खुनथाम गुसु जालाय गुदुं जालाय बेफोरबायदि जायो। बिहार बायदियाव कन्टिन्यू गुदुङै थायो जोंनि जायगायाव गुसुबा गुसु जायो आरो गुदुंबा गुदुं बारा जायो। बावहाय बेरामा जाया मानो जाखागोन होनबा दिनै गबिन्द बिथांमोना ndfb नि केडारफोरखौ अमाजोंनो मा खालामनो नागिरदोंमोन फिसिनो नागिरदोंमोन। नोंथांमोना फिसिग्रोना लाग्रोदोब्रा बिनि उनाव नोंथांमोना अमा फिसिनानै डेभेलप जाग्रो बिनि उनावहाय मा खालाम ndfb नि गथ'फोरखौ फोरोंदो क्लास होदो ओमफ्राय थिउरि होदो प्रेक्टिकेल होदो। दाथ' जोंनि मेगन सिगाङावनो अदालगुरि बायदियाव ट्रेक्टरजों रोगानाय बुथारनायखौ नुगासिनो दङ। माबायदिहाय जोंनि ndfb फोरा दा फिसिगोन दा थैजोबनाय मोनबा बिनि क्षतिपुरनखौ सोर होगौमोन? दिनैनि बे थानाय खुंथाय प्रमद बर' सरकारा होगौमोन ना जोङो दाहार लानाय फैसाखौ हा हु फानग्लुंजोबनानै जोङो होनांगौमोन? सरकाराथ' मालाबाबो होनाय नङा। आरो जुदि होयोब्ला बै अदालगुरियाव जायनि न'खराव अमा बुथारदों 10टा 15टा बेफोरबायदि अमा बुथार जानाय बिथांमोननो बै अमानि क्षतिपुरनखौ होफिन हायोब्ला होफिन प्रुफ खालामनानै खोन्था। नोंथांमोना एथराब दिनै अमाजों राकेश ब्रह्मआबो दिनै बांग्रिं मावहोनो नागिरदों मा हिसाबाव बियो खोथाखौ बुंदों बे बांग्रिं मावहोनाय लाजिनाय मोनाखै नों राकेश ब्रह्म? नोंथाङा एसे नोंनि खोथाखौ आं कमेडियान टाइप बायदिसो मोनो। नोङो बिटिसि नि EM जानोबो समायाखैमोन मिथिबाय। आं बेखिनि खोथाखौ बुंगोन। नोंथांमोना दाउ अमा फिसिनाय सिगां दाउआबो बिदिनो जायो मिथिबाय। जोंफोरो बेफोरखौ फिसिना फैनाय मानसि खेमाव हाग्रा बायदियावनो जों अमाखौ जों मोनसे केटसिनाव मासे मोनफ्रोमबो केटसिनावनो मोनफ्रोमबो मेसावनो अमा माफा फिसियोमोन जों बेफोराव प्रेक्टिकेलै मिथिबाय। अदालगुरियाव आरोबाव ndfb खौ मा अमा फिसिनायनि नामाव मोनसे फर्म होबावदों फिलआप खालामना हरनांगौनो साबाजों होनांगौनो। लस खालामजोबनाय ndfb नि केडारफ्रा ओरैनो थाखा फैसा गैखाया मानसिफोरनिफ्रायसो लन दाहार दुहार लानानै अमा मासे माने फिसिगोन
बिबो दौ थैजोबोबा ओमफ्राय माजोंबा सुखाय दाहारा मान गैया सनमान गैया फैजाबाय था सिथ्ला गाफैबाय थाजा बेफोरखौ होगोन नामा प्रमद बर'आ होनबा बेफोर गथ'फोरा मा जानांगोन बोरा होनबा बेफोरो नोंसोर सब समय दिनैनि बे खुंथायाव थाग्राफ्रा अमा फिसिनायखौल' नुखाबाय नामा बिनि अनगायै गुबुन माबा नुथाराखै नामा खामानि नुथारासै XNDB-खौ दाउ अमा फिसिना जाजाबाय थानो लुबैनो बे प्रमद बर'आलाय माथो मोनथिगौ बेफोरबायदिखौलाय माथो नायफेरदों बेफोरलाय रागा जोङोलै बेफोरबायदिखौ जों बांद्राय मोजां मोना NDFB-नि XNDB गथ'फोरखौ सब समय अमा फिसिनांगौ दाउ फिसिनांगौ बोरमा फिसिनांगौ बेबायदि खोथायाव दा बाहायबाय दाथा खर'फ्रा ओरैनो मेन्टेलफ्रा मोजां नङा गबिन्द बिथाङाबो नोंथाङाबो सानसे समाव हाग्रा थाना फैनाय अमा फिसिनाय दाउ फिसिनाय बेफोरबायदियाव बाहायबाय थाबा जानाय नङा मोजां सिन्था खालामनानै XNDB-नि लिडारफोरनिखौ नङा लिडारफोरखौ नङा जायफ्रा दिनै न'खराव जेबो गैजा बेफोरखौ लिंहरनानै खामानियाव बाहाय मोजां खामानियाव इउज खालाम बेफोर गथ'खौ XNDB-नि गथ'फ्रा ओरैबायदि दुखु खस्थ' दङ रावबो लिडारा रावबो खबर लाया रावबो नायहैफेरा लाजिनांगौ बिसोरो लाजिथाव बाथ्रा दांबाय गोथां दङ माथो गाबदो वे ना गाबदो आं जाखिनि भिडिअ फुटेज खोन्थाबाय अमा जिखिनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव अमा बुथारनानै जिहेतु बुथारनानै फबनो लांनाय ट्रेक्टरजों लांनाय आरो ट्रेक्टरजों बै हाखराव गारहैनाय बेफोरखौ सोर होगोन बेफोरनि क्षतिपुरनखौ सोर होगोन गभर्नमेन्ट ना सोर होगोन आंनि सोंथिया बेसोमोन होनबा बिसोरनो दिनै उदालगुरिनि बर' रायजो राजाफ्रानो जायफ्रा अमाजों सिथाबनानै थाग्रा अमाजों मोजाङै बिजनेस हमथाबनानै थाग्रा बिथांमोनानो दिनै अमाखौ फिसिनानै गावबा गाव बुथारनोसो गोनां जादों होनोबा जोंनि XNDB गथ'फ्रा माबोरैहाय मैया दाखालिसो न'आव फैदों दिनै न'आव फैनायफ्रावनो बे सानसे साननैनि गेजेराव माबायदिहाय अमानि गियानखौ मोनगोन माबायदिहाय फिसिनो हागोन आरो जोंनावहाय प्रब्लेमा बे मोनसे भेटेनारिया मोजां रोखोमनि गैया नांगौ बायदि मुलिखौ होनो हाया भेटेनारियाव दिनै बिथां गबिन्द बसुमतारी फेरेंगायानो होन बा प्रमद बर'आनो होन बा सोरबा राकेश ब्रह्म बिथांमोना बेफोरखौ XNDB गथ'फोरखौ अमाजोंनो फिसिनानै दोनहाबना दोननो नागिरबाय थायो थ' लोगोफोर नोंथांमोना आंनि जाखिनि भिडिअ फुटेज होना दोननाय नोंथांमोना नुबाय जानांगौ दिनै होनबा नोंथांमोना एसे साननानै नायदो थ' आं भिडिअखौ बारा गोलाव खालामना बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारि